उदालगुरियावबो 18 मे बर' बिजों सान फालिदों। दिनै 18 मे थामहिनबा बर' बिजों सान। दिनैनि बे गोथार सानावनो 1963 मायथाइनि 18 मे खालाराव बर' बिजोङा भारत सरकारजों बिजों महरै गनायथि मोननाय जादोंमोन। दिनैनि बे गोथार बर' बिजों सानखौ दुलाराय रायजो नाङैनो बर' हारिनि माहारियारि सिनस्रि आफादफोरा फालिनायजों लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेंखनाव थानाय उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादाबो कापुरपुरा गुदि फरायसालिनि लांगोना मोखाङाव सानसेनि हाबाफारिजों 18 मे बर' बिजों सान महरै फालिनायजों लोगोसे सांग्रांथि हाबाफारि बानजायनायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा बाहागो लाफैनायजों लोगोसे उदालगुरि जिल्ला आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफ्राबो बाहागो लानायखौ दिनैनि सानाव नुनो मोननाय जादों। थारैनो जोबोद मोनसे गोजोनथावना सान जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय आरो जोंनि बर' हारिनि जि आथिखालनि बिथाथि मोनफैनायनि माइल खुन्थिया दिनैनि सानानो जों जायखौ 18 मे बर' बिजों सान होननानै बुङो। बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनि 10 नभेम्बराव दाजानायनि उनाव बर' थुनलाइ आफादनि जि नाजानाय जि लुबैनाय जि हास्थायनाय बे थुनलाइ आफादखौ दानानै दोननायावनो माने सिमा नङामोन। जोंनि लुबैनाया जाबाय जे थुनलाइ आफादखौ दानायनि उनाव जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि बिजोंखौ फोथांनाय आरो बेनिखायनो बै समनि दैदेनगिरि बिथांमोनहा बर' थुनलाइ आफादखौ दाखांनायनि उनावनो आसाम सरकारनाव दाबि खालामदों जे जोंनो फरायसालियाव बिजोंखौ गनायथि होनांगौ आरो बे मथेनो आसाम सरकारा माने थुनलाइ आफाद दानायनि 10 बोसोरनि गेजेरावनो बुंनो थांब्ला मानिनो गोनां जादों आरो बर'फोरनो गुदि फरायसालियाव फोरोंनो थाखाय 1963 मायथाइनि दिनैनि सानाव जोङो होदों। बे जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे माइल खुन्थिया। आरो दिनै बेखौ उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादाबो नैबे कापुरपारायाव जिहेतु फालिदों नोंथाङाबो बेयाव बाहागो लाफैदों बिथांमोननि साननायखौ आङो नैबे जि हाबाफारि टेलवेल हाबाफारि बारा गेदेर हाबाफारि नङा आं बेवहाय थानो मोननानै गावखौनो बिराद खाफाल गोनां होननानै सानदों आरो आङो थानो होननानै थादों। मानोना दिनैनि दिनाव जोंनि मानसिफोरनि गोसोआव ओरैबायदि मोनसे साननाय फैदों आरो गाहायै बे साननाया उदालगुरियाव बारा। आं बेखायनो बेवहाय थानो मोननानै गावखौनो बांसिन माने गोसोआव मोनसे थुलुंगानाय मोनदों। मानोना बे जायगानि उदालगुरि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जि मोनसे गोरोन्थि साननाय बेखौ लासै लासै फोजोबनांगौनि बिबाना दिनै जोंहा बयहाबो फैदों। जोंनि बेवहाय ओरैबायदि सानो जे बर' बिजों फरायब्ला जेबो जाला, बर' बिजों फरायब्ला जाम्बा जायो जाम्बि जायो, बिसोरो इंलिसखौ रोङा, बिसोरो समजों खारफानो हानाय नङा आरो बेखायनो दिनै बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरनि गेजेर फरायसालिफोरनि गोजौ फरायसालिफोरनि हालोदा ओरैबायदि गाज्रि फरायसाफोरनि अनजिमाया सानफा एफा खमायलांबाय थादों। नाथाय जोङो बेखौ सानाखै जे बर' बिजों गैयाब्ला मा जागोन, बेखौ जों मालाबाबो रावबो उनथिं सानफेराखै। जों दिनै बेखौ सानहोफिननांगौनि मोनसे सम फैदों। बे दायित्वखौ जों बयबो लालायनांगोन आरो बेनि थाखाय एसे लं टार्मस माखासे स्ट्रेटेजिनिबो गोनांथि दंसै। सरकारा बिबान लानांगोन, सम मथे बिजाब होनाय, फोरोंगिरि थिसननाय, मोजां माने न' बानायना होनाय, फरायसाफोरनो मोजां माने खाबु होनाय, बेफोर गासैबो मोनसे बिबानखौ सरकारा लानांगोन आरो बेखौ सरकारखौ नारसिननाय, सरकारखौ गोसोखांहोनाय बे बिबानखौ जों लागोन। बे समाव ससियेल मिडिया मोनसे भाइरेल जागासिनो दङ, जाय बिथांमोना दिनै बर' राव थांनानै थाथों होननानै बुङो, नाथाय बिथांमोनानो दिनै गाव गावनि खुदियाफोरखौ बर' बिजोंनि फरायसालियाव होआ होननानै बे बिथिङाव नोंथांनिफ्राय मा मेसेज थायो? साफा सानैया दङ, साफा सानैया थागोन, नाथाय
दैदेनगिरि बिथांमोना जि बुंदों रायजो राजाफ्रा खोनासङो नायो आरो बेखायनो बेफोर निउसफ्राबो भाइरेल जायो खिन्थु आं सानो जिहेतु बिथांमोना समाजनि साफा साफा गोरों दैदेनगिरि समजों गोरोबनानै थासारिजों गोरोबनानैबो बिथांमोना मालाबा बाध्य जायो दा जेरै नोङो गुवाहाटियाव थानाय दैदेनगिरिफ्रा बा बबेबा जायगायाव माने बांसिन माने बिजोंनि गोहोम गैया बेबायदियावबो बेफोरो बिथांमोना बाध्य जायो जों बेफोरखौ हमबाय थाब्लाबो जाया जोङो दिनैनि दिनाव जोंनि बिजोंखौ जों माबोरैहाय फोथांनो हागोन जोङो माबोरैहाय गुन गोनां सोलोंथाइ होनो हागोन बर' बिजोंनि गेजेरजों आंनि जिनिखि जुक्ति जि मतामत आंनि जि बाथ्राबान बेथ' रोखा रोखा जे बर' बिजों फरायनानैबो जोङो इंराजि सोलोंनो हायो जोंहा गोबां बिदिन्थि दङ बेबायदि नाथाय नै बिदि जानो नाङा जे जोंनि दैदेनगिरिफ्रा खायसे ओरैबायदि दङ गावथ' गाव हगारा नाथाय बिसोरो थुलुंगाखौबो होआ बरन्स बिसोर बुंनो नागिरो जे बर' बिजों फरायब्ला जाम्बा जासिगोन बर' बिजों फरायनानै सेस जासिगोन थुनलाइ आफादा माने जाम्बा जाम्बि खालामजोबसिगोन बेबायदि कमेन्ट्सफ्रा फैनाङा बेफोरो समजों खाब जानाय नङा आरो बिनि सायाव जुदि खुगा बेखेवनांगौबा गोबां खोथा थाहैगोन नाथाय बोसोर बोसोर जिथु बर' बिजोंजों फरायनाय जिथु मेट्रिक केन्डिडेट बिथांमोननि उथ्रिसारनाया दिनैनि दिनाव गोबां जाबोबाय थादों जिथु जों फिल्डआव थाबायनानै बेयो आंदि दहाय बुंदों जे जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा गावथ' गाव हगारा मालायखौबो थुलुंगा होआ बिसोरो डिसकारेज खालामनानै होयो समाजाव बेफोरो गाज्रि मोनसे मेसेज खारो आरो माखासे दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि दङ आं नाम बुङा बिथांमोना बिराद गिदिर गिदिर सोमावसारनायाव बाहागो लाबोबाय दिल्लीयावबो सुक्ति खालामना फैबाय दिल्लीनिफ्राय फैनानै बहाय बुंफैयो जे बर' बिजों फोरोंनानै जेबो जाया बेफोर एखेबारे गनायथावना नङा मानोना बर' हारिनि जि आथिखालनि सफैनायनि गुदियावनो दङ बर'नि राव बर'नि बिजों बर'नि हारिमु आरो दिनै जोङो बर' हिसाबै गसंनो हादों बेखौ लानानैसो नङाबा जोङो मोनसे समाव दवान जानानै थादोंमोन जोंनि रावा बेनि उनाव जोंनि हारिफ्रा जाय फाराफारि गुबुन गुबुन हारियाव एसिमिलेसनाव जालांबायमोन बेखौ होबथानो हादों बर'नि राव थुनलाइ बिजों दिनैबो आङो आसामनि गोबां जायगा गिदिंबाय खायसे ओरैबायदि जायगा दङ गावनि बिमानि रावखौ नागारबाय बिथांमोना न'खरावबो बर' राव रायलाया फरायसालिखौथ' बाद होदो इभेन बिथांमोना गावनि गाननाय जोमनायखौबो नागारबावदों दा बेखायनो जायफ्रा बर' थुनलाइ आफादखौ दाय हमबाय थायो बैफोर जायगायाव एसे दावबायहैथों बिथांमोना धोरोमबो गैला धोरोमावबो एसिमिलेसन जालांबाय गाननायबो गोमालांबाय रावबो गैला बिथांमोना आसार खान्थिखौबो लासै लासै सोलायनो हमदों बैफोर जायगायाव बिथांमोना थांथों नाथाय बर' थुनलाइ आफादा जोंहा जोंनि जि मावनो गोनां खामानि बेखौ जों मावबाय थादों जों मालाबाबो फासयाखै बिजाब मोनाखै बिटिआरनि बाहेरायाव नैबे सानथामनि सिगाङावनो आं मोनसे अर्डारनि गेजेरजों गासैखौबो मोनहोनायनि मोनसे राहा खालामबाय बिटिआरनि सिङाव जेसेबां मानेखि फरायसालिफोर दङ बर' बिजाब मोनाखै बिटिआरनि जोंहा डाइरेक्टर सार आं बिथांजों रायलायबाय इडुकेसन मिनिस्टारजों सावरायबाय बे आयदायाव आरो जायनोखि जोंहा बिजाबनि बिगोमा एस.एन. चौधुरि बिथांजोंबो सावरायबाय बिथाङा गासैखौबो जेराव जेराव बिजाब मोनाखै बेखौ मोनहोगोन जेराव जेराव फोरोंगिरि गैया जों बिनि सायावबो सरकारखौ हानायमानि जों प्रेसार होबाय थादों आरो जोंहाथ' बिटिआर गभर्नमेन्ट दंखायो जोंहा प्रमद बर' सार बिथां थाबाय जोंनि आथिखालनि बिटिआरनि काउन्सिल सरकार दङ जों खावलायगोन बिथांमोनखौ बे बेलायाव गोख्रों नोजोर होनांगौ बेखायनो दिनैनि नैबे सानजों नोंथांमोनखौ आङो जोबोद माने गाहाम हामलायनायखौ बावहरनो लुबैदों 19 मे फालिनायजों लोगोसे नोंथांमोना दि नैबे माने मोनसे प्रेस मिडियानि गेजेरजों खौरां बिजोंनि गेजेरजों आंनाव सोंबाय आरो आंबो रायजो राजानो खोन्थानायनि खाबुखौ मोनबाय मोननैसो गोनांथार आयदा दंबावो साननैसो उनाव नोंथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोननि गेजेरजों मिथिहोगोन